खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 23 अक्ट'बर 2024 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन आरो रमान्टिक जानो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। अब्लाबो नाथाय माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ। लाइमोनफ्रा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोसोनि बोलोआ नाथाय अब्लाबो लोरबां जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। समाजाव लोगो लेवा बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो नाथाय गोब्राब जानोबो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। पजिटिभ साननो रोंगोन। न'खराव दिनै बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ थोजासे मोननो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां।
गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानांनो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गोदान थांखि लानो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो गोब्राब जागोन। गोसोआव दिनै जोबोर आला खाला साननायबो फैनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजावबो बयजोंबो मान होजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआबो बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। समाजाव गोबां मान मोननो हागौ। बबेबा हाबाफारियाव बाहागो लानोबो खाबु मोननो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमाफोरनि अननाय आरोफोरखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। गोबां मुंदांखा सुबुंजोंबो लोगो मोनज्लायनो हागौ। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबुबो मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ।
न'खराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मीन राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै उसुखुथु जानोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लामा सामायाव हान्थिब्ला दिनै सांग्रां जानांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों